द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। रुंसारि लेवरां बर' मानगोनां बिथां सारा जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै आनज्रायलांदों। दिनै बिथांनि गोसोखांथियाव तामुलपुर जिल्ला UPPLनि मोनसे जोलुर बादायलायनाय होनाय जादों। बे बादायलायनायाव बाहागो लानानै थारैनो गोजोननाय मोनदों। एसे सिगाङाव फार्स्ट सेमिफाइनाल जानानै थांबाय। देबांगाजुलि आरो गयबारि बे मोननै ब्लकनि गेजेरावहाय खेलाखौ नायना थारैनो जोबोद मोजां मोनदों। जोंनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव थारैनो माखासे टेलेन्टफ्रा हाबसोनानै दङ। दा बिथांमोननि बे टेलेन्टखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनो थाखाय प्लेटफर्मनि गोनांथि जादों। दिनै तामुलपुर जिल्ला UPPLआ दिनै बे प्लेटफर्मखौ दिहुननानै जोंनि लाइमोनफोरनि फुटबल जोनायनि जि टेलेन्ट बे टेलेन्टखौ थारैनो सायख'नायनि मोनसे सुबिदा लादों। आसा खालामदों बे गेलेनायनि गेजेरजों जोङो माखासे मोजां गेलेगिरि सोरजिनो हागोन आरो उननि समफ्राव मानगोनां रुंसारि बिथां लेवरां बर' गोसोखांथियाव बे फुटबल बादायलायनाया जाहाथे थाजिर जानानै थायो आं बेखौबो हास्थायगोन। नोंथांमोना 10 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनाय जितु लेवरां बर' रुंसारि लेवरां बर'नि मुङाव जोलुर बादायलायनाय बे दिनै ग्रेन्ड फाइनाल मा बुङो? दिनै जोङो तामुलपुर जिल्ला इउथ UPPLनि बानजायनायाव 58 नं तामुलपुर बिधान सभा समष्टिनि मानगोनां बारग' MLA लेवरां बर' गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै फाइनाल खेला आरो बे फाइनाल खेलायाव दाराङाजुलि FC बनाम सुक्लाय सेरफां FCनि गेजेराव दिनै बे खेलाया जादों आरो बेवहाय गाहाय हाबाफारि महरै जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि बिसि मानगोनां पारुल भरालि बर' बिथाङा बाहागो लाफैनानै दिनै फाइनाल खेलाखौ अपेनिं खालामनानै होफैदों। बेनिफ्राय जोंनि हाबाफारि बायदियै फुंनि हाबाफारियाव जोङो जोंनि हानजानि फिरफिलाखौ बिरहोयो जोंनि तामुलपुर जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र नार्जारि बिथाङा। बेनि उनाव मानगोनां बारग' MLA लेवरां बर' गोसोखां जोलुर बादायलायनाय जि मुंख्लं बे श्रद्धांजलि अर्थात गोसोखां बेखौ जोंनि तामुलपुर जिल्ला UPPLनि मानगोनां आफादगिरि बिपुल बसुमतारी बिथाङा दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बेनि उनाव दिनै जोङो बेखौनो बुंनांगोन दि दिनैनि जि फाइनाल खेला बे फाइनाल खेलायाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा नैबे गेलेनाय जायगायाव फैनानै बे खेलाखौ बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। बेनिफ्रायनो जों बुंनो हायोदि दिनै लाइमोनफ्रा दिनै गेलेनाय बादायलायनायाव जों गोबां मानसिफोरखौनो गोसो गुदुंखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना बे गेलेनाय बादायलायनायखौ लानायनि गुबै थांखिखौ मा होनना बुङो? जोङो तामुलपुर जिल्ला इउथ UPPLनि जि उद्दगाव दैदेननायाव दिनै जि फाइनाल खेला जाबाय बे फाइनाल खेला बा बे खेलाखौ होनायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि बिश्वजुरि जे महामारी कर'ना भाइरासआव गोग्लैनानै बहुत मानसिफ्रानो कानेक्टिभिटी गैलायै जादोंमोन। बेनि उनाव कर'ना भाइरासआ जोबनायनि उनाव अर्थात लकडाउना जोबनायनि उनाव जोङो तामुलपुर जिल्ला इउथ UPPLआ हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो।
जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जान्जि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।